जोंहा माबा जालायबाय मा होनोमोनलाय दाउ सावनानै उफाय गैया माने थरमुस नेदों मोनाथ' थरमुसा खावै खावै जोबजोब्बाय फाननोबो हाला बागाना दंजोबो नालाय ओमफ्राय दा थरमुस नेनांदों आरो मोनायाव गथ'फ्रा मोनायावसो खावसै दाना सानाव नेग्राखाय बेखायनो मोनायाव थरमुस नेथावथाव ओरैनो थाफैबाय जोङो दा हर थौबाथ' फैनाय नङा नालाय दानखावलांजोबो गथ'फ्रा दाख्लै सानाव हमजानानै बुजानायनि दिखारजोंनो गाखावलाङो ना मायोथाय बिदिनो हरावनो नेदों जोङो एबार मोनबाथाय खाना दोनगोन जों सानथामसो बरिया मा होनना बुङोमोनलै बिदिखौ बिदि सावनायखौ हांनाय बर'आव सेक होनाया माबानिसोब्रा बर'नि हांनायब्रा हांनायानो जाहैबाय ओरैयाव दंजोबावो नै मासेमोन बियो सोर बिलाय मा नामा बियो फ्रिट दैमारि ना मामोनलाय सोर हरदों बेखौ फ्रिट ना फ्राइड दैमारि बिथांनि चेनेलखौ नायगासिनो जोंना आमाया नै औ दुखु मोनदों नोंथां जोंबो जोंनि न' खाथियावनो होनजायो हिनजावा ना आमाय जोंनि न' खाथियावनो जोंबो दुखु मोनदों बिरादनो दासिमबो दुखुआव दं जों औ दासिमबो दुखुआव दङ दाखें नामानोनो थिगखादा मामोनलाय जा मोजां सावगासिनो फंबाया जोंना थरमुस नेथावथाव अबा हरदो फोरानलाबायनाय नुदों नैलाय अयनाय बानाय मेगना बियाव थांखायो ने बे दैखौ दा सुइलै बैहाय दङ सोरनि लायखो नोंलाय सोर बियो मिथुन बर'नि नायो फंबाय नायबाय थायो साबसक्राइब खालामना हो फंबायनिखौ साबसक्राइब खालामना होलाय साबसक्राइब जाबाय दे साबसक्राइब खालामबाय दे फंबाय नोंनि चेनेलखौ औ दे जागायदो दे खोनासंबाय थानोसै जोंबो कर'नानि मुलिखौ दासो मोनदोंनो गानदोंबो जानो नङालै होमबालाय नायजानाय नङालै खान्थाल बेगर गरनै सिनायलांबाय माथो हिनजावबो गानबाय नालाय गरनै लरा दालमिया सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों नै बे बानलुखौ लाबोदों दा लगायनो बै सावनायजों नै बे बानलुखौ लगायना जागोन बानलु सिब्र' बानलु फाग्ला किं चिल्लि केपसिकाम बेजों लोगोसे जोंहा नैबे बेदर सावनायजों लोगोसे दंफाबावो खैजिमा बिदै दहाय हाननाया माखासेखौ न'आव रानबाय ओमफ्राय नै बे खैजिमा बिदै दंबावो आरो नै खैजिमा बिदै दंबावोसो नाम्बार 1 खैजिमा जाग्रासो साथामा नों खैजिमा जायो दा बुरजा मोनदों बाय लोगोफोर जों थरमुसनिया दा जोङो 11टा 12टासिम नेगोन जोंनि न' खाथियावनोखा आरो दुब्लियाव ओमफ्राय ओरै एसे गोलाव दं नालाय बेवहाय दा दोनथ'नोसै बाय